खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैलायबाय। दिनैनि गाहाय रादाबाव दङ मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। नगाव जिल्लानि दैबानाजों बुखारलांजानानै सानै पुलिसफोरा जिउ गोमानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नगाव जिल्लानि खानपुर थानानि असि समजुल काकति गोथै सहखौ मोननाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे दुथांखौ हमनो थांनायावनो बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे कनस्टेबल राजिब बरदलैयाबो बेखौ बासायनो थांनायाव गोदोनानै थैदों होननानै मिथिनो मोननाय जायो। दा सानैबोनि गोथै सहखौ मोननाय जाबाय। मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां। गासैबो बिथिङावनो जोंनि बर' हारिया खम नङा। दाबो सासेनिफ्राय सासे जोंनि बर' हारिखौ सिनायथि आरो जौगानायनि खामानिखौ लाबोगासिनो दङ। बेबायदिनो जोलुर बादायलायनायावहाय मरिगाव जिल्लानि गुरुवा ओनसोलनि फानमुरि गामिनि पुथुल बर' आरो रेखा बर'नि बिसाजो थरायना रैमालि बर'आ आसाम हानजानि जानानै गेलेनो सायख'जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेजों लोगोसे सा6 बर' लाइमोनफोरा सायख'जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। गामोननिफ्राय नेशनेल हिर' जुनियर उमेन्स बादायलायनाया जागायजेनगोन। उदालगुरि जिल्लानि देमाकुसि स्टेडियामनिफ्राय जागायजेननाय जागोन। आसाम आरो पन्डिचेरिनि मोननैनि गेजेरावहाय जागायजेनगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लायाव 144 सेक्सन धारा फोसावनाय जादों। बेयावहाय फोरमायनाय बायदिब्ला 5निफ्राय बारा सुबुंफोरा मोनसे जायगायाव थुबुर जानानै थानो मोननाय नङा, हानजा सुरनो मोननाय नङा, स्ल'गान होनो मोननाय नङा, मेल मिटिं खुंनो मोननाय नङा, रेलि खालामनो मोननाय नङा होननानै फोसावनाय जादों। रावबो जेबो गनायथि गैया लाफैनो जेबो खुंनो मोननाय नङा होननानै फोसावनाय जादों। मटर साइकेलावबो सानै गाखोनो मोननाय नङा। जुदि सोरबाफोर 12 बोसोरनि उन्दैसिन आरो हिनजाव मानसिल' गाखोफानो मोनगोन होननानै फोसावनाय जादों। बे फोसावनायखौ 19 जुननिफ्राय जागायजेननाय जाबाय। माब्लासिम फोजोबनाय जागोन बेखौ फोसावथ'नाय जायाखै। मोनसे दुंहाव थासारि दुखुनांथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि ओनसोलावहाय दालमारा गामियावहाय मोनायावहाय मस्जिदखौ बुफायनानै गालांदों होननानै खौरां मोननाय जादों। बेखौनो लानानै दिनै सालाकाथि ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि जादों। गोबां मानसिफ्रा जमा जमि जानायखौ जोङो नुनो मोनदों। बेखौनो लानानै क'क्राझार जिल्लानि पुलिस बिफाननि बिफानगिरि सुरजित सिं फानेश्वर बिथाङा नायबिजिरनाय खामानिखौ आखायाव लाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। मोनसे गिथावना जाथाय। गसाइगाव चौथारायावहाय गोख्रै खारबाय थानाय ट्रेननिफ्राय सासे सुबुङा गोग्लैनानै थैदों। बेखौहाय मिथिनो मोननाय बायदिब्ला धुबरी जिल्लानि बेलासिपारानि निजाम आली होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोरो सेकान्देराबादावहाय हाबा मावनो थाखाय थांदोंमोन। दा ईद जानो थाखाय न'सिम दावबायबोदोंमोन होननानै फोरमायदों। दा 19 बोसोरनि निजाम आलीया ट्रेननिफ्राय गोग्लैनानै थैबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।